खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म UPPL राजखान्थि हान्जाया रायजो राजानो मोनसे मोजां खामानि मावनानै होदों भेरगाव बियाबनि सिङाव थानाय 3 नं बरंगाजुलि कासिनि बस्ति गामिनि रायजो राजाफोरनो UPPL राजखान्थि हान्जाया मोनसे मोजां खामानि मावनानै होदों कासिनि बस्ति गामिखौ बोसोरफ्रोमबो सुख्लाय दैमाया लोमनानै रायजो राजाफोरनि आबादथिलिखौ गोबां खहा खालामो थांनाय मोनायाव गोबां जुब जुब अखा हानायजों 200 बिगानिबो बांसिन आबादाव दै लोमनानै रायजो राजाफोरखौ दुखुआव खोख्लैनो गोनां जानायखौ नुनानै प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै UPPL राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि दीपक बर' मंगल सरगियारि आरो नासिर आली बिथांमोननि नाजानायाव कासिनि बस्ति गामिनि रायजो राजाफोरनि आबादथिलिखौ मोजां आबाद खालामना जानो हानाय बायदि माथावरि खोनानै होयो रायजो राजाफोरनि लुबैनाय साननाय बेफोरखौ दिनै UPPL हान्जाया मावनानै होदों बेखौ लानानै कासिनि बस्ति गामिनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों लोगोसे कासिनि बस्ति गामिनि रायजो राजाफ्रा मोनसे थांखि लायो जेब्लासिम UPPL राजखान्थि हान्जाया थाबाय थागोन जों UPPL राजखान्थि हान्जाजोंनो थाबाय थागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो बे कासिनि बस्ति गामिया नैबे बानपानिनि गेजेरजों जे हा खुरखानाय जादोंमोन बे हा खुरखानायनि थाखाय दैया बोहैनानै बिसोरनि दुब्लि आरो गामिखौ लाना थांदों आरो बेखौनो बिथांमोना खावलायहरदोंमोन जोंनिनो UPPL नि सासे दैदेनगिरि बिथां नासिर आली बिथांनो फोरमायहरदोंमोन आरो बे हिसाबै जोङो BTC नि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि बिथोन बायदियै नैबे गामियाव फैनानै जोङो JCB लागायनानै बे खुरखानाय हा खुरखानाया होबथानो थाखाय जोङो गंसे JCB लागायनानै जोङो बेखौ खोनो लादों आरो बेखौ खोनो हायोब्लानो बे गामिनि जि माइ दुब्लि आरो गामि बियो सेफ जागोन बेखौ जोङो हेल्प खालामफैदों दिनै गासै रायजो राजानि मदद लानानै आरो बेखौ खालामनायनि थाखाय बिथांमोना जथेस्थ' गोजोननाय मोनदों BTC नि चिफ दानि सरकार UPPL नि सरकार BTC नि चिफ मानिजाथाव प्रमद बर' बिथांमोना जथेस्थ' गोजोननाय फोरमायदों आरो बिथांमोना साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव बिब्दियैनो बिथांमोननि गासै गामियानो खमैबो 60 न'खरसो बे फेमिलिनि बेयाव हा दङमोन आरो बेखौ खोनाय लोगो लोगो बे 60 न'खरनि जिखिनि हा दङमोन बेयो प्रटेक्सन जाबाय बे रैखा मोनसिगोन आरो बेखौ गोजोननायजों बिथांमोना फैबाय थानाय समाव UPPL सरकारखौनो सापर्ट होनो थाखाय बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो बे हिसाबै जोङो बिथांमोननो धन्यबाद होदों फैबाय थानाय समाव जाहाथे BTC नि चिफ प्रमद बर' लोगोसे UPPL सरकारखौ सापर्ट होलांबाय थायो बेखौनो जोङो बिथांमोननो खावलायदों आरो आसा खालामदों रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हायाखै होननानै बुंसावबाय थादों बेयो अपोजिशननि बेयो बांसावनाय मानो होनना बुङोबा UPPL सरकारा दासिम जिखिनि खामानि मावबाय थादों रायजो राजानि मोजांनि थाखायनो खामानि मावबाय थादों आरो बेखायसो UPPL आ दिनै सरकाराव दङ थांनाय MP इलेक्सनाव देरहादों थांनाय बाइ इलेक्सनावबो देरहादों BTC इलेक्सनावबो देरहानानै सरकार खालामदों BJP जों एलायन्सै आरो अपोजिशना बेखौ गावसोरनि जिखिनि कर्मि दङ सापर्टार दङ बेखौ हमथानो थाखाय बियो भुवा मोनसे बांसावबाय थादों खिन्थु बियो जेबो खथि खालामनो हाया UPPL नि जि गोख्रों नाजानाय आरो रायजो राजानि जि सापर्ट बे सापर्टजों UPPL आ सरकाराव दङ आरो बिदिनो फैबाय थानाय समावबो सरकाराव थागोन आरो जोङो रायजो राजानिनो खामानि मावलांबाय थागोन अपोजिशन पार्टिया दिनै मोजांनि खामानि मावनायखौ बिथांमोना लुबैया नामा बिथांमोना जिहेतु मोनसे राजनिति हान्जा आरो बे हिसाबै बिथांमोना गावसोरनि पार्टिखौ स्ट्रं खालामनो थाखाय बेबायदि रायजो राजाखौ मोनसे नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै गावसोरनि साइडआव लांनो नाजादों बियो जाफुंसारनाय नङा आरो UPPL आ जिहेतु गोबां रायजो राजानि मोजांनि थाखाय बिभिन्न प्लेन पलिसि लानानै खामानि मावबाय थादों आरो बेजों अपोजिशन पार्टिया जेबो पात्ता मोननाय नङा 17 बोसोराव जे
कासनि बस्ति माने गामिनि बे सुक्लाय दैमानि माथावरिखौ बिथांमोना मावनानै होआसै नोंथांमोना दिनै UPPL गभर्नमेन्ट हिसाबै दिनै मावनायनि थांखि लादों उनाव माबायदि मावलांबाय थागोन UPPL सरकारनि बा मानिजाथाव BTCनि चिफ प्रमद बर'नि जि दैदेननाय सरकार जादों बेनि थांखियानो जाबाय रायजो राजानि खामानि मावनाय आरो रायजो राजानि बिभिन्न समयसाखौ लानानैनो दिनै सरकाराव फैदों आरो फैबाय थानाय समावबो बेफोरबायदि बिभिन्न जेंनाखौ लानानै UPPL सरकारा खामानि मावलांबाय थागोन आरो बियो अनलि सरकाराव सासन खालामनोल' फैयाखै रायजो राजानि जेंनाफोरखौ लानानैनो खामानि मावनो आरो पार्मानेन्ट मोनसे सलुसन होनो थाखायनो बे सरकाराव फैदों आरो बे हिसाबै जोङो फैबाय थानाय समाव बिनि अनगायैबो जिखिनि समयसाफोर थागोन मोनफा मोनफा बिदिनो खामानि मावलांनानै रायजो राजानि जिखिनि जेंना जेंगोनाफोर दङ जोङो फोजोबनायनि थाखाय जोङो खामानि मावगोन আমাৰ কাছানি বস্তি যোৱাকালি শুক্লাই নদীৰ গৰাখহনীয়া মানে আমাৰ ৰিজাৰ্ভত যিখিনি খেতি কৰা হয় তাতে নদীৰ পানী অভাৰ হোৱাত মানে নদীৰ পানী বাগৰি আমাৰ খেতি বহুতখিনি খেতি মানে অনিষ্ট হৈছে আৰু গাঁৱৰ মানুহখিনি মানে হাহাকাৰ লাগি গৈছে গৰু ছাগলীৰ পৰা মানে ৰাখিব জাগা নাইকিয়া হৈছে আৰু খেতি কৰা মানুহখিনি এইখিনিয়ে মানে খেতি কৰি কিবা কৰি চলি আছে তাৰ বিপৰীতেও তাৰমানে আৰু বেলেগ আমাৰ উপায় নাই কিবা কৰি আমি চলি আছিলোঁ কিন্তু গৰাখহনীয়াটো এতিয়া মানে জালি কাম হৈ আছে যদিও মানে পিছফালে আমাৰ খেতি পথাৰৰ বহুতখিনি অনিষ্ট হ'ল তাৰপিছত আমি আমাৰ বৰঙাজুলিৰ বাসিন্দা চনু আলীক আমি ফোন কৰিলোঁ ফোন কৰাত আমাৰ UPPLৰ ফালৰ পৰা যথেষ্টখিনি সঁহাৰি আগবঢ়াম বুলি তেওঁলোকে কথা দিলে আৰু সেই হিচাপত আজি JCB লগে লগে ৰাতিপুৱা পঠাইছে এতিয়া JCB কাম আমাৰ চলি আছে ইয়াতে তাৰপিছত আহি এতিয়া JCB কামো আৰম্ভ হৈছে তেওঁলোক নিজে ইয়াতে উপস্থিত থাকি আমাক যথেষ্টখিনি সঁহাৰি কৰিছে আৰু তেওঁলোকে যিখিনি কথা দিছে মুখেৰে সেই হিচাপে কামো কৰিছে গতিকে আমাৰ ৰাইজৰ ফালৰ পৰাও তাৰমানে আমাৰ বহুতখিনি আমি আনন্দিত হৈছোঁ এটা কাৰণতে ফোন কৰাৰ লগে লগে আমি UPPLৰ ফালৰ পৰা বহুতখিনি সঁহাৰি পাইছোঁ তেনেকুৱা আমি আগে পিছে বহুতখিনি বিচাৰিছিলোঁ কিন্তু কোনো ফালৰ পৰা আমি পোৱা নাই এইবাৰ আমি যেনেকৈ পাইছোঁ লগে লগে কথা আৰু লগে লগে কাম গতিকে আমি যথেষ্টখিনি আমি আনন্দিত হৈছোঁ আৰু গৰাখহনীয়াৰ আমাৰ যিটো এতিয়া বান চলি আছে বানখিনি আমাৰ গাঁৱৰ যিখিনি খেতিয়ক মানুহখিনিকে যথেষ্ট উপকাৰ হৈছে গতিকে ভৱিষ্যতে আমাৰ গাঁৱৰ মানুহখিনি UPPLৰ লগত থাকি যাতে এই সঁহাৰিখিনি পাহৰি নাযায় যাতে ভৱিষ্যতেও আমাৰ গাঁৱৰ কাম আৰু আগবাঢ়ি তেওঁলোকে আহিব পৰা ৰাস্তা দিয়ে তাৰ কাৰণে মই ৰাইজকো অনুৰোধ কৰিছোঁ আৰু UPPLৰ মানুহখিনিও যাতে আমাক পিছতো যাতে আমাক বিচাৰে বা আমিও বিচাৰিম তেওঁলোকক গতিকে তেওঁলোকে যিখিনি সঁহাৰি দিছে নিশ্চয় আমি মানে পাহৰিব নোৱাৰা এইখিনি 17 বছৰ BPF থাকিলে কিন্তু আজিলৈকে আমাৰ মানে আঙুলি দি দেখুৱাব পৰা কাম আজিলৈকে কোনো এটা নাই ৰাস্তাটো আমি এবাৰ নহয় আজি 17 বছৰে লাগিলোঁ আজিলৈকে 100 পৰা মাটিও নপৰিল তাৰপিছত শুক্লাই নদীৰ গৰাখহনীয়া যিটো জালি সৰু সৰু দুটা জালি হৈছিল মাত্ৰ 10 মিটাৰ কিন্তু এটা পানী অহাৰ লগে লগে সেইটো জালিটো লৈ গুচি গ'ল এতিয়া UPPL চৰকাৰত আমাৰ জালি হৈছে মোটামুটি জালি 25টা জালি অহা বুলি আমি শুনা পাইছোঁ সেইটো মালো পেলাইছে এতিয়া যেধৰা জালি হৈছিল নদীৰ পানীৰ কাৰণে মানে কামখিনি কৰিব পৰা নাই যদিও কামখিনি হ'ব বুলি এটা আশা আছে কাম যথেষ্টখিনি আগবাঢ়ি আছে আৰু এতিয়া UPPL চৰকাৰৰ পৰা আমি যিখিনি সহায় পাইছোঁ প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ পৰা আমি যিখিনি সহায় পাইছোঁ গতিকে তেওঁক আমি ধন্যবাদ দিছোঁ আৰু আমি তেওঁক এৰি আমি বেলেগফালে নাযাওঁ বুলি আমিও কথা দিছোঁ গতিকে আমাৰ গাঁৱৰ মানুহ গোটেইখিনি আছে গোটেই গাঁৱৰ মানুহেও ক'ব আছে আমাৰ বয়সস্থ মানুহ আছে বয়সস্থ মানুহখিনিও ক'ব গতিকে মোৰ ক'ব লগা এইখিনিয়ে আছে আমাৰ বয়সস্থ মানুহ তেওঁ ক'ব বাকীখিনি गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेमोरियल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलॉजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबिटोलॉजिस्ट OBS एंड गाइनो कार्डियोलॉजी जेनेरेल सर्जन न्यूरोसार्जारी एडवांस लाप्रोस्कोपिक ENT सर्जारी डिपार्टमेंट ऑप्थोमोलॉजिस्ट सर्जिकल गैस्ट्रोएंटरोलॉजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सर्जारी डिपार्टमेंट
डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट अर्थोपेडिक्स रेसिडेन्सियेल मेडिकेल अफिसार इन्टार फेसिलिटी इउनिट फिजियोथेरापि रेडियोलजिस्ट हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट इउरोलजिस्ट इमारजेन्सि डिपार्टमेन्ट सिटी स्केन एक्स-रे पेथोलजि डिपार्टमेन्ट भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655502048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।